गिबियाव 2005 मायथाइनि एनडिएबि सिजफायार उइथ द गभ अफ इन्डिया गबिन्द बसुमतारी आरो धीरेन बर' लोगोसे हाजार हाजार जनसो दावहारुफोर दिनैसिम 15 बोसोर बारलांबाय जेबो फिथाइ मोनाखै। लोगोफोर बे मेसेजखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट खावलायदों। नोंथांमोनहा दासिमबो आंनि एनडि मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला। फैदो लोगोफोर अब्ला जोङो बे मेसेजखौ नायलांदिनि। नैथियाव 2010 मायथाइनि एनडिएबिनि फाउन्डार चेयारमेन डिआरनाब्ला रन्जन दैमारि सारआ आसाम पुलिसजों बांलादेशआव हमजाखांनायनि उनाव बिथाङाबो भारत सरकारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लाफैदोंमोन। बर'नि बड'लेण्डखौ बिबाय थाबाय नाथाय दिनैसिम 10 बोसोर बारलांबाय जेबो मोनाखिसै। दुखुनांथाव बिथाङा मैयासो जेलनिफ्राय उदां जादों जायखौ जों बयबो मिथिगौ। थामथियाव 2020 मायथाइ सोलिफु जानुवारि दान एनडिएबिनि बि सावरायग्रा बि आर फेरेंगा जि बिदाय आरो बि बाथा भारत सरकारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लानो हाथियार दोनथ'बाय। दा आं बुंनो नागिरनाय खोथाया नैबे इन्डिया गभआ गोजोन सावरायनो फैनाय दानि 2020 मायथाइनि एनडिएबिनि हान्जाखौ सिगांनि हान्जाफोर बायदि थगायनाय नङाथ'? सोंनो गोनां बाथ्राया नैबे लोगोफोर, एनडिएबि 15 बोसोर बारलांबाय, एनडिएबिआर 10 बोसोर आरो एनडिएबिएस बेसेबां बोसोर नेबावनांगोन बर' बिमानि मोदै हुगारनो थाखाय? बिनिखायनो आं बर'नि मोनफ्रोमबो राजखान्थि आरो राजखान्थि नङै हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बे समाव खौसेयै गोरोबलायना खामानि मावलांजानो लुबैयो आरो खावलायो। बे बाराव दावहारुफोरजों जेबो राजखान्थि गेलेया मानोना जों बिमा सासेनिनो फिसाजो आरो बड'लेण्ड आलादा रायजोखौ साफ्रोमबो बर'फोरा लुबैनाय बायदि आंबो थाबैनो जाजानो हास्थायो, जायनि थाखाय आंबो बिथांमोनखौ बरायबाय।